खुलुमबाय। दिनै 25 जुन 2024 मंगलबार। महाराष्ट्र रायजोनि पुनेआव सासे सेंग्रा आरो सिख्लाया गंसे बिल्डिं गोजौआव थांनानै इन्स्टाग्रामनि रिल्स बानायनो थाखाय शुट खालामनो थाखाय सेंग्राया सिख्लाखौ आखायाव हमथाना लाखिनानै डेन्जारेस स्टान्ट खालामनायनि जाहोनाव सानैबो पुलिसजों हमजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय मिहिर नितिन गान्धी 22 बोसोर बैसोनि आरो मीनाक्षी सालुंकी 23 बोसोर बैसोनि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद 1 नं नाहारबारि ओनसोलाव सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ साबा मुस्लिम सेंग्राफोरा जिनाहारि खालामनानै पुलिसजों हमजादों। जिनाहारि खालामजानाय हिनजावसा गथ'आ गुबुन हारिनि। हमजानाय दुथांफोरनि मुङा जाबाय मुश्ताक आहमेद, माहिदुल इस्लाम, हाफिजुल आली, साद्दाम आली आरो इसान आहमेद। जाथाया जाखांनायनि उनाव दुथांफोरनि न'खौ रागा जोंनानै सावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिल्लीनि शास्त्री पार्क ओनसोलाव आसामनि सानै बिसि आरो फिसायखौ गावसोरनि थाग्रा जायगायाव दौलें लानानै थैना थानायाव मोन्दों। थैनाय बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय भास्कर डेका आरो बिसिनि मुङा जाबाय जुमी दास। गिबियाव फिसाय भास्कर डेकाखौ हारसिं गावनि रावजों हारसा रावजों लाइजाम लिरना गालांनायनि उनाव थैना थानायाव मोन्दों आरो बिनि उनाव बिसियाबो सहायनो हायैयाव गुबुन दाबसे जायगायाव थांनानै दौलें लानानै गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय पान्डितपारा रंजलियाव सासे सुबुङा हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै बुथारजादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय सुभाष चन्द्र राभा 45 बोसोर बैसोनि। सुभाष चन्द्र राभाया मोनानि ओंखाम जाखांनानै हरनि समाव दसे बारहावा जानो होननानै न'निफ्राय ओंखारलांनायाव बे जाथाया जादों। क'क्राझाराव मानसि बुथारनाय जाथाय जादों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निउ आमगुरि गामिनि सकिय बसुमतारिया जौ फेनानै जौ लोंनाय थासारियाव गावनि गामिनिनो लोगो देरहासात बसुमतारिखौ बडिगार्डजों गाग्लोबनानै बुथारदों आरो जाथायनि उनाव दायनिगिरि सकिय बसुमतारिया पुलिसजों हमजादों। गामिनि बार्थडेआव जौ फेना फैनायनि उनाव बे जाथाया जादों। बे थैनायनि आं बिनि बिदा जायो। दा माने जाथाया जाहैबाय गामियाव बार्थडे दंमोन। बार्थडे ओमफ्राय बार्थडेआव बिसोरो लोंबाय जाबाय जेनेबा लोंनानै सोरनि सिगाङाव माबाफोर जाखानायमोन खोमा। ओमफ्राय बिनिफ्राय बार्थडेनिफ्राय लोंनानै ओमफ्राय बायह्रायाव जाहैबाय लोंनानै ओमफ्राय बायह्रानिफ्राय फैनानै ओमफ्राय उनावहाय न'आव फैनानै मा जालायखो फनावहाय जेनेबा बिनि लोगो बे लांग्रा मानसिया ओमफ्राय बेजों न'आवहाय फैसाबो लाथ'लायनाय जादों। थारमाने बेजों दं आरो जोंनि फंबाया माने दाय गैखामोन गैनाया माने बिसोर लोंहोला जालायग्रा सेंग्राफोर नालाय ज' नालाय थारमाने ओमफ्राय बेहाबो बै लांग्रायाबो फुथारग्रायाबो जेनेबा बे माबायाबो दाय गोनाङाबो जेनेबा जोंनि फंखौ लांबाय नालाय जेनेबा बेथ' मिथियाना बे लोंनाय उन्दै मानसिना दासो 18 बोसोर बैसोनि। दा ओमफ्राय बेथ' मिथिया दा बोरै माबा जाखो जेनेबा बे लिंलांनाय हिसाबै थांबाय बेबो लोगो हिसाबै माने थाङामाने बिदि जालामोन आरो गथ'नाया माने थांबावबायना बिसोर अख्रायो लोंनायना कन्ट्रल हायासै थारमाने ओमफ्राय बाहायनो बिदिनो नारा बिदि माबालायबाय ओमफ्राय दा जोंनि फंबायासो दा ओमफ्राय जिउ दस्रायाव खोमानांगौ जोंनि फंबायासो दा बिदि गोमानाय जाबाय। दा माने ओमफ्राय आं बिनि सायाव लुगैयो थारमाने बे जोंथ' बे सुथुर बेयो सुग्रा मानसि बेखौ आं लाइफ टाइम जेनेबा थैजासिम जेलाव आं लुगैयो आरो थारमाने लुगैयो। ओमफ्राय एसे दा आं बे जेनेबा फंबायनि सायाव जेनेबा एसे दानि सरकारखौ आं खावलायोबा एसे माबाखौ जेनेबा अनसुंथाइफोर बिनि माबायावहाय माबाफोर मोनोबा आरो दायनिगिरिखौ पुलिसाव ओमफ्राय मेन लाबोदों। बगा बसुमतारि सकिय बसुमतारि गामिया निउ आमगुरि एखे गामिनि। सिगाङावथ' बेजों जायाखै जानाया सुथाराथ' आलदासोमोन नालाय बेथ' थांफाग्रासो दाथ' हनै दा लांफाग्रा मानसिसो दा बुथारहोनाय जाबाय दा बेनिफ्राय जेबो सुथुर गैयामोन। जिखुनु बे लिंलोंबाय नालाय जेनेबा सुथुराथ' दस्रानिसो जादों सानैसो जादोंमोन जोंथ' फंबायजों जायाखैमोन नालाय ओमफ्राय लोंलायबाय नालाय बेबो लेंबाय थांबाय बेबो लोंनाय हिसाबै जेनेबा फेबायना बियो दाउ होनाया ओमफ्राय दा जोंनि फंबायसो दा बिदि जाबाय आरो गमानाया।
जाथाया 9:10 मोनानियाव पार्टी जादोंमोन सानावहाय पार्टी जाखांनायनि उनावहाय लावथियाव थांनो होनलायनाय ज' जादों ज' थांनो नागिरनाय जाबाय ओमफ्राय लावथियावबो गावसोर सानैजों एसे एनै गेग्रे गुग्रे जादों होनबाबो जाखायाखैमोन जोंनावथ' दावराव दावसि गैयामोन दाना ज' जादों ज' थांनायाव दाना हजोंहाय बे जाय मानसि सुग्रा बे फैसा लाबोलायनाय जादों जौ लांनो होननानै दाना उनावहाय जौ लांनो होननानै लाबोबाय दाना बै माखासे लोगोफोरखौबो दोननानै थांफिननानै गावबो गारिजोंसो हैलायनाय जाखादों ओमफ्राय फैनानै बिसिनो खिन्थानोसै मोजां गाज्रि माबानायखौ दावराव जानो हागौ बिसिफाय सानैजों होननानै माबानायावनो जों न'आव हाबनायाव जोंखौ बायदिसिना गाज्रि बुंबाय आरो मबाइल नेट मोजां नाङैखाय जोङो खिन्थानो बिसिनो होननानै बुंनाय जादोंमोन ओमफ्राय बावहायनो गावनो बायदिसिना होनगोरलाबायबाय माबाय बेयावनो ओमफ्राय एसे एनै थोबख' बिथोबख' जानानै एसे एनै माबा हुलुस जानानै ज' जालाजोबनानै बावहायनो बिमा नुस्ला बेखौ सुनाय जाबाय आरो ओमफ्राय दाना बे सुगानो बिमाया गाबख्रावनायावसो थाल मोननानै बेखौ गारि लोगोफोर लांनानै मानानै जोङो हस्पिटाल इमानियाव लानाय जादों ओमफ्राय इमानियाव लाबोबा मानसिया गैला जाहैबाय जाथाय जानायाव माने बेजों आंजोंनो जों ज'खाजोबमोन लावथियाव थांनाया ओमफ्राय आंबो जों गारिया गावनो सालायखादों आंनि स्कुलखौ आरामै जों फैखानाय ज'नो दाना फनाव जोंखौ बेयो बायदिसिनाथ' होनहरना माने फैसाया नोंनो होखागोन ना औ होनबाय ओमफ्राय नैबेबो गारि सालायनानै दा थैदों बिसिनो खिन्थालांसै नङाबा बिसिनिफ्राय दावराव जानो हागौ मागौ होननायाव जोङो हाबनानै बुंनो नागिरनायावनो बे जोंखौसो बायदिसिना रायलायलाबायनाय बिमा सिगाङाव गाज्रि रायलायलाबायनाय खालामनानै दाना उनावहाय एसे एनै लाफा लाफि जानानै ओमफ्राय नुवा नुस्लाबा बेखौ सुनाय जादों आरो ओमफ्राय बाहाय हमथास्लाबनो हायैयाव मा होनो हाखु दाखु जों लाबोनाय जादों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।